हाय लोगोफोर जों दिनै नै लामा लामा बेरायनो फैलायबाय दिनैनि भिडिअखौ नायबाय थादो लोगोफोर न'आव थानबानानै नै लामा लामा बेरायनो फैलायबाय लकडाउन नालाय न'आवबो जि गरम ना बारहावा जानो फैदों आरो गोजानाव थांनोबो फैसाबो गैया बेरायहैनोबो गारिबो गैया ओंखायनो बेरायनो फैलायदों बै नै दंबावो माखासे आंना बिबोनाङा सिनायाबा खिथाखाबाय आङो लाजिलायबाय आरो ए मा होनो बुंलाय जि गरमखा आयु थैखागोनलै दिनैबा हरलाय होमबाबो थाबायगासिनो जोङो सान्दुङाबो जि गोसाखाना दिनै ओरैबायदि गोसा साबसिन खालामना दोननांगोन भिडिअखौ अननानै रायजोफोरा लोगोफोर न'आव गरम बरिं मोननानै जों दायो लामा लामा बेरायनो फैदों लोगोफोर सावख्ला गथ'फोरखौबो लोगो मोनलाय लामायाव कि नाम सोंलाय सनिया सोंलाय मा नाम कि नाम माबा हेमा रेमा मेमा सेमानो नामाबो फट' लागासिनो मालाय दे लाबाय था जि मोजां थाखादों नालाय केमेरामेनाबो नै नै बागल फाग्लिया मोजां मोनखादों जोंबो जि मोजां मोनखादों Ini foto खेबदों ini foto खेबग्राया नै माइ बारिया नै जलंगा गाननानै नै बेरायफैलायबावदोंसो आङो जि मोजां ओंखारनो नै जोमैखौ deh thôi vào không chỉ chơi nữa thì lại thế nào đây exercise năng vào làm cái gì vậy đây là exercise ya गरमाव मानो फैदों नोंसोरो लामायाव मानो फैदों गरमाव हाय बिराद गरमथार नै सान मा होनो दंफां साइकेलजों जिरायनानै गावसोरल' मिनिदों माखौबा जसमिता माबा बुंनोबा इसोराम जसमिता ना लिलिता माबाफोर बुंनोबा बुंनांगौ खोथा गैया जि मिनिनो हाखायो नालाय नोंहा थांफादों गोलैगोन नांगोन फाग्लियानो जि मिनिखायो नालाय सनालि नायना बिबोनां सनाफ्रा बेबो बिबोनां सना नैबे सनिया बिबोनां गोजा बिबाजैसो
गरमथार सिन्था जाबाय गोलोमजोब्बाय नै गोलोमदै मासि गरमथाय नोंसिनिथिं गरम नङा नङाहाय लोगोफोर खिथाहर दे कमेन्टआव जोंनिथिं नै जि गरम उदालगुरियाव हालाहाय नैबे दंफांसो दंमोन बोराबायसो नामा बेलाय बोराबायदां फट' लानो मोननि बोराबाय नोङो फट' लानो मोनसिगोन सिखार ओंखायनो थांसै औ